खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 20थि थैनाय सान फालिदों। आसामाव गं 355 स्कुल आरो गं 27 कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय। आगस्ट दाननि गेजेरावनो 11,000 टेट फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होगोन। बिजनियाव हाग्रानि मैदेरा सासे सुबुं गाथारदों। चिराङाव हाथियार बुरखांदों। काजिरङानिफ्राय बोखांनो हानाय गान्दा फिसाया थैबाय। दुधनैयाव बड'फा UN ब्रह्म कालचारेल कमप्लेक्स बेखेवबाय। दानिया आबुं रादाब। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 20थि थैनाय सानखौ सान्नामारियाव थानाय मांखारसालियाव दिनै फुंनि 8 रिंगायाव थेलेब-लेब हाबाफारिनि गेजेरजों फालिफुङो। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 20थि थैनाय सान फालिनायजों लोब्बा लानानै बिबार बावनाय हाबाफारिखौ बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारि रमिला इस्लारिनि आखाइजों फिरफिला उरायहोनानै हाबाफारिखौ बेखेवजेनो आरो मानगोनां बिनेश्वर ब्रह्म बिथांनि जिउमाखौ मोजां हास्थायनानै मुंख्लं खाम्फायाव बिथांनि आंगोनि बिनानाव सायारानि ब्रह्मआ साथि सावो आरो बिबारजों मान बावजेनो। बिथांनि 20थि थैनाय सान हाबाफारियाव BTC-नि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि आरो BTC-नि बारग' मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारि, रायजो सभानि बारग' MP उरखावगोरा ब्रह्म, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरा नुजाथि हैनायजों बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावो। बे हाबाफारियावनो खाम्फा बरगयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि बर' राव थुनलाइखौ फोथांनाय आरो जौगाहोनायनि बिथिङाव गेदेमा बिनेश्वर ब्रह्मआ गोबां बिहोमा होलांदों आरो बिथाङानो जोंखौ लानानै बर' रावा बिजों महरै सोसनजानांगौ होननानै सोरखारजों नायबोबाय थादों आरो बिथांनि बिहोमाया बिल टिजों जानाय गोरोबथा 2003 मायथाइयाव 8थि सिडिउलाव गनायथि मोनदों। नाथाय बिथांनि जिउमायाव सुथुरफोरनि आखायाव अबथिराय गोमादों होननानैबो बुंथियो आरो बर' रावल' नङा फैगौ समफोराव BTC-आव थानाय गासैबो हारि-हारिसाफोरनि रावनि सायाव मोजां मोनसे बेबस्था लागोन होननानैबो बुंथिबावो। बे हाबाफारिखौ सामलायनाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारि रमेला बसुमतारिया फोरमायोदि कर'ना भाइरासनि थाखाय बिथांनि थैनाय सानखौ फालिनायाव गोबां सुबुंफोरखौ नुजाथिनो हागोनखौ आसा खालामाखैमोन, नाथाय आसा खालामनायनिफ्राय गोबांसिन सुबुंफोरा नुजाथिफैनो हानायनि थाखाय गोरबोजों साबायखर बावबाय होननानै बुंथियो। आसाम सोरखारा रायजोनि गं 355 स्कुल आरो गं 27 कलेजफोरखौ गोदानै प्रभिन्सियेलाइज एबा सोरखारि खालामनाय जाबाय। आसामनि राङारि सोलोंथाइ आरो सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे खोथाखौ फोरमायदों। सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला गोदानै प्रभिन्सियेलाइज खालामजानाय गं 27 कलेजफोरखौ नागारनानै सेकेन्डारि इडुकेसननि गं 355 स्कुलफोरनि गेजेराव गं 197आ गोजौ फरायसालि, गं 9 हायार सेकेन्डारि स्कुल आरो गं 149आ जुनियर कलेजफोर। बबेखानि गोदानै प्रभिन्सियेलाइज खालामजानाय स्कुल आरो कलेजफोरनि थाखाय मोन 3,980 फोरोंगिरिफोरनि मासिखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादों होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि गोदानै प्रभिन्सियेलाइज खालामजानाय गासैबो स्कुल आरो कलेजफोरनि फारिलाइखौ सिनियर सेकेन्डारि एन्ड हायार एडुकेसन बिफाननि अफिसियेल वेबसाइटआव मोननो हागोन होननानै मिथिनो हादों। आसामाव टेट आनजाद उथ्रिसारनानै थानाय बिजाथिफोरनि थाखाय मोजां खौरां। आसामाव टेट उथ्रिनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ होनो थाखाय रायजो सोरखारा थांखि लादों होननानै बुंदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि सोलिफु आगस्ट दान जोबजासिम एबा आगस्ट दाननि गेजेरावनो रायजोआव टेट उथ्रिसारनानै थानाय 11,000 बिजाथिफोरनो थिसनथाइ होनाय जागोन। मख'नो गोनांदि आथिखालनि थासारिखौ नायनानै देग्लायबो टेट उथ्रिसारनानै थानाय बिजाथिफोरनो सोरखारा थिसनथाइ होनाय नङा होननानै रायजोनि माखासे खौरां बिजों आरो ससियेल मिडियाफोराव सावरायगासिनो थानाय समावनो
टेट उथ्रिसारनायफोरनो आगस्ट दाननि गेजेरावनो थिसनथाइ होगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाया रोजा रोजा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ रंजाखांनाय होदों। चिरां जिल्लानि बिजनियाव दिनै हाग्रानि मैदेरा सासे सुबुंखौ गाथारलांदों। बे जाथाया जादों बिजनी महकुमानि बेन्दोङाव थानाय पानबारि थाना बेंखननि 1 नं बिष्णुपुर सारबारियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला मानास हाग्रामानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरा दिनै फुंबिलियाव पानबारि सारबारि गामिनि 60 बोसोर बैसोनि अखर मेथि मुंनि सासे सुबुंखौ गाथारलांदों। दिनै फुंबिलियाव गावनि न'आव उन्दुना थानाय समावनो हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा अखर मेथिनि न'खौ सिफायनानै सुबुंखौबो गाथारलाङो। बबेखानि अखर मेथिया 1 नं बिष्णुपुर बाजाराव साहा गला होनानै गावनि नखरखौ फोथांबोनायमोन होननानै मिथिनो हादों। बिटिसिनि बेन्दोङाव थानाय चिरां जिल्लायाव बिगोमा गैयै आरो आयेन बेरेखा गोबांथार बिबांनि हाथियार बोखांनो हादों। चिरां जिल्लानि रुनिकाटा थाना बेन्दोंनि खाग्राबारि गामियाव मंगलबारखालि चिरां पुलिसआ अपारेशन खालामनानै गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियारफोरखौ हा सिंनिफ्राय बुरखांदों। बे अपारेशनाव चिरां पुलिसआ गंसे HK राइफलजों लोगोसे गंसे मेगजिन, गंसे AK राइफलजों लोगोसे गंनै मेगजिन, गंसे उजि टाइप राइफल, गंनै पिस्तल, थरनै चाइनिज ग्रेनेड आरो गोबांथार बिबांनि गोग्गो गुलिफोरखौ हा सिंनिफ्राय बुरखांनो हादों। बेनि सिगां रबिबारखालिबो क'क्राझाराव गोबांथार बिबांनि फबनानै दोननाय बिगोमा गैयै आरो आयेन बेरेखा हाथियारफोरखौ रैखाथि बिफाना बुरखांनो हादोंमोन। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिटिसिनि मोनब्रैबो जिल्लायाव बेबायदि आयेन बेरेखा आरो बिगोमा गैजायै हाथियारफोरखौ रैखाथि बिफाना बुरखांगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों, जायनि जुनै सरासनस्रा रायजोफोरा जोबोर गोनो गोथोआव गोग्लैदों। बबेखानि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै आरो ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय रैखाथि बिफाना बेबायदि आयेन बेरेखा हाथियारनि हेंथायै अपारेशन खालामगासिनो दं होननानै चिरां पुलिसआ बुंदों। काजिरङा हायुङारि पार्कनिफ्राय बोखांनो हानाय गान्दा फिसाया थैबाय। काजिरङानिफ्राय बोखांनाय गान्दा फिसाया एनिमिया बेरामाव गोग्लैनानै बेनि खावसे बाहागोआ मोदोमानो पेरालाइज जानानै दंखायोमोन होननानै आसामनि भेटेनारि CWRC डक्टर शामसुल आलीआ बुंदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफान आरो सेन्टार फर वाइल्डलाइफ रिहेबिलिटेशन एन्ड कनजारभेशन सुंद'यै CWRCनि जथाय टीमआ थांनाय 15 आगस्तखालि काजिरङा नेशनेल पार्कनिफ्राय जब्रा जानाय मासे गान्दा फिसाखौ बोखांनो हादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गान्दा फिसाखौ CWRCनि जोथोन लानायावनो गोख्रों ट्रिटमेन्टबो खालामनाय जादोंमोन। बिटिसि सरकारनि 50 लाख रां अनसुंथाइजों दुधनैयाव लुफुंजानाय बड'फा UN ब्रह्म कालचारेल कमप्लेक्सखौ दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद सुंद'यै UBPनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारिया दिनै बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसेनो बाहागो लाफायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि सोद्रोमा बिग्राय नार्जारि। बेखेवखांनायनि उनावनो दुधनै रंजालि बैसागु आफादनि आफादगिरि अमिय बसुमतारिनि आफाद दैदेननायाव मोनसे मेल जानानै थाङो। बे मेलखौ बेखेवनानै होयो आगुनि दुधनै रंजालि बैसागु आफादनि आफादगिरि मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि अनसुला गोरा बड'सा बिथाङा। आलासि महरै बाहागो लानानै नब्लां बेखेवगिरि अनिल बसुमतारिया थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों BTADनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय दाफुंजानो गोनां बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सायाव गुवारै बिथांखि लाखियो। बे हाबाफारियाव दुधनै रंजालि बैसागु आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गवालपारा जिल्लानि माहारियारि आफादफोर फारियै गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, ABF, गवालपारा जिल्ला बर' बारदल, गवालपारा जिल्ला बर' खेथलि समाज, गवालपारा जिल्ला बाप्तिस्ट समाज आरो गवालपारा जिल्ला बर' सन्मेलननि आफादनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। दुधनैनिफ्राय बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।